ini samung ni bising tei hanai tenure of life samung kaham khaikya tai bas kangni salatai bo pending je samung tongmani bo bai sing salaijak aborok no complete khaina ni bagai tai bo hambai maro sinoro faisok paijak sini block ni vice president hayakai sini YTF ni president TW ni president dangso asukjak jotto senior leaders norok jotto no hamjak ma tai chobani chibai tai bo hambai maro specially bus kangwa asukjak sini rangsak ni ma song rangsak ni bai song tai jotto phaimanjak phainai Bubagrano hamjagei jotto phaine rokno hamjak ma tai chobani chibai election blaike gana tini already 29 tarik ang thangka 12 tariko election engnai o 12 tarik election o जों सारा त्रिपुराव कायसे सार्भे खायने मानि तिप्रा सारक नासिङै दङ बो दिनो 12 एप्रिल हायनो ताइ जे जागाव महाराष्ट्रनो फुनुकमानि आन्ध्रस सिम्बल भोट रुवै लैंड राइट्स नि बागै जों भोट रनाय सिनि भाषानि अधिकारनि बागै भोट रनाय सिनि हानि अधिकारनि बागै जों भोट रनाय हिनै जत्त नासिंलायजा खायसे एन आं खोनाय मांखा रामचंद्र गाटनि सिनि जे कैंडिडेट दंनाय रक गोबां मा ताबुकताम खायतं हर हरकै रां बेग तुतुयै रां जागा जागाव सारै बुबाग्रानि पार्टिनो सबायनानि बागै सामुं खालाय दङनि जों खोनाव किन्तु आं गोबां मा बर'गानो सावो सिनि तिप्रा सारक बाक्सा पाइजाकनाय सार रां गरिबनि बागै जों पाइजाकनाय आबो हायके इनफरमेशन सरो किन्तु आं तिनानि बोखानि कक सानो मुसुङो आं काय हिनो आनि खावो कुनु दिनो आनि रांसाकनि मा सं रां 10,000 15,000 बाय सिनि हानि जे राइट नो कुनु दिनो सिन पाइजाकला कुनु दिनो सिनि रांसाकनि मा सं सिनि बसकांनि सालो सिनि बासानि अधिकारनि बिरोध बीजेपी हाई पार्टी नो वोट रुवै नेक्स्ट जेनेरेशंस नो तोला सकलगला खनै आंले पयतो ख्लायो आइसे आर ताबुंगर न ताइ कैसे कक मा सावाइसे बुबाग्रानो दिल्ली नि होते चाब्रजाखा 8 दिन सकां किसा मुइतुख्लाय दिनर खनादि 8 दिन सकां बुबाग्रानो चाब्रजाखा महाराष्ट्रनि पार्टी नो चाब्रजाखा दिल्ली नि होते फुन खायै जुदिनो बीजेपी पॉलिटिकल पार्टी बाय अलायंस थान्याकाय बुबाग्रानि पार्टी राजानि पार्टी नो कोटी कोटी रां रुवै नेता रंनो पाइ बुबाग्रानो सबाय सिबनाय हिनै किन्तु बुबाग्रा ताम खायक्या फुन या कर्म परे मक दिखिख्लायै कायसा कक सामाने आनि खुनजुव तिनेबो खोनाव आनि बखरक बै बसाक आलादा आं थांपानो तिप्रासानि बागै कुनु दिनो आं कम्प्रमाइज खायगला खनि साव जे दफाव आबहाय राजा आबहाय लीडर बखा फेले साइमान हंकाय जों बिनि सैन्यरक बनो लगिरै जामान मानिया मानो जों लगिरै जामानो मानिया मान खांकाय बसकांनि सालो आन्ध्रस सिम्बल नरक सिनै भबिष्यतनि बागै भोट मारनाय आर ताइ कैसे कक जे दिनो नरक भोट रनानि बागै थांनाय भोट रुइ फाइ कैसे सामुं नरक मा खालायनि हायसि बुमारक तै बुफारक दङर भोट रुइ हायबायै नंनि साजक साजलानि बखरक ताङै नरक कैसे कक गर्व खाइ सादि हायसि निनि भबिष्यतनि बागै आं राजानो भोट खाइ काबका कक कक मा साने हायसि कारण जे टाइम नर आन्ध्रस सिम्बल सिनाय आबो लैंड राइट्स नि बागै नर भोट रुइ दङ आबो नर रोमान स्क्रिप्ट नि बागै भोट रुइ दङ आबो नर नेक्स्ट जेनेरेशन नि सिनि हानि बागै भोट रुइ दङ किन्तु जे CPIM ताइ बीजेपी हाई पॉलिटिकल पार्टी खाइने र बरकनि साजक साजलानि बकल नासिगै आ गर्व फील खाइमाया ताङै हिंकाय बरकनि रोमान स्क्रिप्ट नि बागै सरेंडर खालायक्या बंनि हानि राइट्स नि बागै सरेंडर खायक्या बंनि भबिष्यतनि बागै सरेंडर खालायक्या हायसे एक तरफ अंकाय महाराज बासा वै सिंनो रिङै दङ थानसांदि सिनि हानि अधिकार माननाय बासानि अधिकार माननाय बसकांनि सालो तिप्रा सारक मोथांजाकनाय बाबासादि का बीजेपी हाई पार्टी पृथ्वीनि नाके शक्तिशाली पार्टी बरक तामसा लैंड राइट्स तिप्रा सानि इंग्लाक पॉलिटिकल राइट्स संग्रिया रोमान स्क्रिप्ट 200 बছর आंदोलन खायपन रिया नै बरक तिनि साइटं जों प्रमाण मा फुनुंनाय 12 एप्रिल सिनि जत्त रामचंद्र गाटि बरक हानसाङै बरकनि बिरोध जों भोट मा रैनाय हायसै आर ताबुक ताइबो तामुङै दं जागा जागाव सिनि बरकनो केस रुनानि बागै बरक चाइतगुइ दङ मिया सिनि दादा रुपुनो केस रुनानि बागै देजिनि होइते फुन खाइ बरनो डाइरेक्ट साजागो बनो रम दिनै
जों जवाब मारनाय पाब्लिक रक महाराष्ट्रनि सैन्य रत्न आलंगो दानानि बागै जों कोनो दिनो गसिमा लाखायसे बस कांनि सालो जों जबाव मा नखनाय एन समय ब्लाय कमनि बागै रांसाकनि मा संदरकना आं मा सावायसे या कमनि जुरखायनोनि या कम क्लाय आं मा साव सिनि ब्लाय के समय कमनि बागै जों जत जागावो प्राय 30,511 भोटार्स दं रामचंद्रघाट जत बायतो मालायनि सिनि सम्भव या किन्तु खरकसा बरक दरक समाय ताङै मा थानाय तिनि आं ताइ कयेक दिननि बागै 10 जना बरक न महाराष्ट्रनि कक न मा बुजिनाय 10 जना बरक न लैंड राइट्सनि कक मा बुजिनाय 10 जना बरक न नेक्स्ट भबिष्यतनि बागै जों मा बुजुगनाय हायसि कारण महाराष्ट्र सारा सुनताय केबो हामजागि मानि हायसि नरंनो सादि महाराष्ट्र सुनो हामजागनो ना डॉक्टर मानिक साहा तामरो नरक महाराष्ट्र सुनो हामजागनो ना मानिक सरकार महाराष्ट्र सुनो हामजागनो ना सुदीप राय बर्मन महाराष्ट्र सुनो हामजाकांकाय महाराष्ट्र न सुंलोगि मारनाय 49 बছর काखा सिनि राजा तिनिबो काय जागियाखौ 49 बছর काखा तिनिबो काय जागियाखौ न आनो भबिष्यत काहाम रेनानि बागै सिनि राजा समाय ताङै नंखरजाक इंडिया वो एकमात्र सिनि राजा सुनिते बिनि बरफनि बागै दफानि बागै साव आर जे बाबे बखा खलगै महाराज साव जत्त लिडार्स रबनो रिंगियो कक साव सुनो हिंदुस्तान इंडिया वो रां सामसे प्रिंटिंग या खना महाराष्ट्र पाइमानानि मतो कुनु रां से प्रिंटिंग या खहायसे आ राजानि सैन्यके जों मा थांनाय पारा नबार वातै बानखुन्द्रि न जों पगै मा थांनाय 12 तारिख एप्रिल नि बागै सिनि बोसाबतै नेक्स्ट जेनेरेशन नि बागै वोट खाइ जों फ्यूचर मा सानामनाय हायसै ताइ बिसि बारा कक सालिया एसडीएम नि कायसा मीटिंग दङो आ मीटिंग पाइबैयै ताइबो जोंथिनि पूरा साल पूरा हर जों बेरेलायनि हायसै बलाय के हामबाय बुबाग्रा आयुग्लक तुम तिप्रा सा आयुग्लक तुम ताइ सिनि दफ आयुग्लक